बुरजा लोंहोनांगोन जोलै सिन्था गैया खै बथल लोंनो नोंलाय माथो किन्थिनासो फरथिक जाना दंलाय अरिजिनेल दंना गैयालै पियर बाजिया सिलसिलथारलै पियर स्पेशल बुस्थुलाय बाजै पियर आं हामनानै फैदों बाजैया सिलसिलथारलै सय भब्रा What does you woman What does नोंल' इंराजि रोंगौ नामा What does जेगेन्जिल वेन आप दा हिल Pussycat बाजैयालाय हौवा दंना गैयाब्रा गैयाबा आंनाव थांनो हागोन बाजैया हौवा दंना गैयाब्रा गैया मा हिनजावफोरजों सिथाबब्रा गैया बाइचाल सुवाट गावना जागौनायखाय मालाय What Why you come hey dog man you come here please hey बाजै नों सिरि था मा सिख्लाजोंनि खाथि गावना जागौनायखाय you this is what you come come up the hill cat pussy cat come here you why star little star मा खाथि थालिदोंलाय I am जुवाथाला मा सिस्टेमनि मानसिफ्रा आइदै सान्दा थैबाय साला थैथारबाय बिमाखौबानो गुंगु दाबो बेबायदियानो फालं गय जालांदों गाबोन लांनांगोन देलै थानसेयाव लांनांगोन जगासिनो नोंबाथाय साला सबाब नस्थ' मारसो साला